हादोराव बयनिख्रुइ देरसिन जेंनायानो जाबाय बेकारनि जेंना। दा बेकारनि जेंनायाव गोबां गोरों गोरा लाइमोनफोरा बा गोरों नङै जायफोरा आबाद मावनानै जाग्रा गोबां लाइमोनफोरानो बेकारनि जेंनायाव गोग्लैनानै गावनि जिउ खुंनायाव गोबां जेंनायाव बा खस्थ' भुगिनांगौ जायो। दा जोङो नुनो मोनो जायखिजाया खामानिखौ आखायाव हमोब्लानो सासे लाइमोननि बेकार जिउआ थांनानै थानायनि राहा लामाखौ मोननो हायो। दा बेनिखायनो जोंनो नांगौ खालि खामानि मावनायनि मोनसे थुलुंगा, जाय थुलुंगाखौ मोनोब्ला सासे मानसिया थांनानै थानाय जिउआव जायखिजाया खामानिखौनो मावनानै थांनानै थानायनि राहा खालामनानै लानो हायो। दा जों बे बेलायाव नुनो मोनो अदालगुरिनि बैग्रिगुरि गामिनि सासे आबादारि बिथां सतेन बसुमतारी। दा बिथांनिफ्राय जोङो नैबे बेकार लाइमोनफोरनि जिथु समस्या बेखौ लानानै जोङो माखासे मोगा-मोगि आयदा जोङो लानो सानदों। बेवहाय पाब्लिक ट्रास्टनि साफ्रोमबो नायगिरि बयनिसिमबो आबाद मावनायनि जायफोरा गोसो दङ बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनायनि मोनसे हाबाफारि जोङो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। जाय बिथांमोना आबाद मावनो गोसो दङ बिथांमोना दखरसे हायावनो माबायदि आबाद मावनानै गावनि जिउखौ दानानै लानो हायो बा बेकार जेंनानिफ्राय जोङो बारग'नो हायो, बेफोर राहा लामाखौ जोङो खालामनानै लानो हायो। खालिबोल' जोङो गावनि थांनानै थानायनि जिथु खामानि बेखौ जोङो गनायनानै लानांगोन। जायखिजाया मोनसे खामानिखौ जोङो आखाइ होनानै जोङो गावनि जिउखौ दानानै लानो हानाय मोनसे गोसोआ थानांगोन। दा बे बेलायाव जोङो मिथिनानै लानि अदालगुरि टाउननि साखाथियावनो थानाय बैग्रिगुरि गामियाव बिथां सतेन्द्र बसुमतारीया माखासे ड्रागन बिफां बिथाङा गायदों। दा बिथांनिफ्राय जोङो माखासे खोथा मिथिनानै लागोन। बे ड्रागन फुलिखौ नोंथाङा माबे समाव गायजेनामोन? थांनाय बोसोर गायनाय। औ। दा मार्च एप्रिलनि भितराव गायदों। औ। दा थाइबायानो मथा मथि 8 मासनि भितरनिफ्रायनो थायो। बिफाङा जेसेबां ग्रथ जागोन एसेबां थाब थायगोन आरोना। दा थाइबाय, बिबार बारदों, नोंथाङा नुदों दायो बिबारबो बारगासिनो दं, थायगासिनो दं। मेनिफ्रायनो स्टार्ट जादों थायनाया बेबायदि। दा नोंथांनि बेयाव नुनो मोनदों दा गोबां फिथाइफोर थायदों, बिबारबो बारबाय थादों आरो मोनबायबो। दा बेसेबां गोबावसो प्रडाक्सन मोननाया? नै बेनो फार्स्ट। बेनि फार्स्ट, बे मासआनो फार्स्ट आरोना। दा आं दिनै फार्स्ट माने हारभेस्टिं खालायगोन आरो। मैया माखासे खालायदों, दिनैबो खालायगोन, खागोन आरो दिनैबो फिथाइखौ। दा नोंथाङा बेसेबां बिगा बे माबाखौ गायदों? आं गासै फार्स्ट गायनायाथ' 1 बिगानि बारा, गासै 1 एकार। 1 एकार। 1 एकार। दा बेसेबां? 3.5 बिगा आरो 1 एकार। दा बेसेबां थाखा खरस खालामदों नोंथाङा बेयाव? मथा मथि बे 1 एकाराव 2 लाखसो खरसा जाबाय। फांसे बिफाङाव बेसेबांसो खरस जायो? फांसे बिफां हिसाबैथ' आं हिसाब लायाखै दायो। फुलि हिसाबै ओरैनो पस्टआथ' थाङो मथा मथि 1,500सो मोनसे खरसा जायो। 1500 गायनायजों गाबजों पस्ट खालायनायजों 1500सो खरसा जायो। दा जोङो नैबे फांसे दंफांखौ जोङो नायनि नैबेखौ। दा बेवहाय मा खरसा दं नोंथाङा बेखौ एसे फोरमायगोन नामा? बेखौ गायनो थाङोब्ला जों फार्स्टआवहाय जोङो पस्टखौथ' नांथारगोन। खारन पस्ट नङाबा बे गोग्लैनो हागौ। मानसिफ्रा औवायावबो गायो बेरा बादि होनानै, खिन्थु बे टेम्परारि हिसाबै थायो। खिन्थु बियो बिनि आयुआ मथामथि 20-25-30 बोसोरसिम थायो। गतिके जोङो मोनसे मजबुत पस्ट गायनानै जों बेखौ लानाया मोजां। मानो होनबा जोङो बेखौ वान टाइमनि थाखाय नङा, लाइफ टाइम पारमानेन्टनि थाखाय आरो। लाइफ टाइम माने नों बेसेबां बोसोरसिम दोनो नोंनि सायाव डिपेन्ड खालायगोन बियो। बुंनाय मथेबाथ' माने 30-40 बोसोरसिमबो बियो बिफाङा थायो। बिनिखाय जों पस्टखौ गायग्रोबाय, गायग्रोनानै सारिय'फाले जों 4 बिफां गायो। बे 4 बिफाङानो फैनानै दिनै बेवहाय माने ब्रान्च जाबाय। ब्रान्च जानानै बोसोरसेनि भितरावनो बियो बिबार लाबाय। नैबे दा नै मैया दिनै हरावहाय बारबाय, हरनि भितरावनो बारो आरो बेनो देरलांसिगोन। बियो दा बे माखासेया थाइबाय, मोनबायानो। दा नैबेखौ दिनै खानाय जागोन आरो। दा बे खाजानाय जाबाय नामा? बे खाजानाय जाबाय, खाजानाय जाबाय, मोजां खाजानाय जाबाय।
मार्केटआबो मोजाङैनो दायो जोङो 300 350 बिदि माने पार केजि फाननाय जायो 350 नोंथाङा फानो 350 300 मार्केट दा बेपारिफ्राथ' जों बिनिफ्रायनो 300 350 हरो बेपारिफ्रा 400 500 बेबायदि फानहैयो आरोना बाजाराव दा फिथाइ मोननो बिबारनिफ्राय सानबेसे सम लायो बिबारनिफ्राय 1 मान्थनि भितरावहाय 1 मान्थनि मेनि सेकेन्ड उइकआव बारनायमोन दिनै जुननि फार्स्ट उइक ना जुननि फार्स्ट ना सेकेन्ड उइक हाबबाय सेकेन्ड उइक हाबबाय मथा-मथि मास मोनसेनि भितरावनो फिथाइया राबाय मोनबाय आरो दा कन्टिनिउ थायबाय आरो अक्ट'बरसिम बियो माने बिबार लाबाय थागोन फिथाइया थायलांबाय थागोन मोनलांबाय थागोन आरो ना दान मोनबेसे होमबा मोननाय जायो अक्ट'बरसिम मथा-मथि जों 6 बार 7 बार फिथाइ मोनगोन आरो आच्छा बेफोरखौ मानो होनाय जायो एसे फोरमायगोन नामा नैबे रड आरो नैबे टायार मानो होनबा बे पार्मानेन्ट बुस्थु नालाय एसे गोबाव बोसोरनि थाखाय नालाय बे टायारखौ होनायनि खारना जाहैबाय मा बेयावहाय जों ब्रान्स खालायनांगोन बे बुस्थुखौ माने देमग्लाय होनानै जों ब्रान्स खालायनांगोन बिथिं अब्ला बिनिफ्राय फिथाइखौ जोङो बुरजा मोननो हागोन आरो बे फांसे दंफाङावनो जोङो मथा-मथि बोसोरावहाय 2 बोसोरनि बा 3 बोसोरनि उनावहाय मिच्युर जानायनि उनावहाय फांसे बिफां दंफाङावनो जोङो माने 15 to 20 केजि जोङो मोननो हागोन बोसोरावहाय अब्ला बिगासेयावहाय 150टा खुन्थाबा 15 केजि बा मोनसे खुन्थायाव बेसेबां केजि मोनहैगोन मथा-मथि माने 1 एकड़ावहाय 3 बोसोरनि उनावहाय माने 8 लाख 10 लाखआथ' मोननांगौ आरो हिसाब मथे बेबायदि आच्छा नोंथाङा दा बेयावहाय 1 एकड़ बे आबादखौ मावबाय दा नोंथांनि बे आबादथिलियाव मोनबेसेसो खुन्था दङ बा दायो गासै बिगायावहाय 150 करि हमदो 150टा बा 1 एकड़ावहाय मथा-मथि 500टा खुन्था 500टा खुन्था दा मार्केटनि बेलायाव बे ड्रागन फिथाइखौ फाननायाव मार्केटनि बेलायाव माबाफोर सुबिदा दं नामा गोबां जोंनि लकेलावनो दा थोआ अफिसनिफ्रायथ' बुंदों जोङो बयबो जेला गायनायफ्रा आबादारिया बांगोन अब्ला जोङो गभर्नमेन्टनिफ्राय जोङो हेल्प खालायगोन फिथाइखौ लांफैनायनि थाखाय साप्लायारफोर जों हमनानै होगोन नोंथांमोना होमबा जों अफिसियेलि बे बुस्थुखौ हरनो हागोन खिन्थु जोंनो दा जों नुनो मोनदोंबा जोंनि लकेलावनो थोआ दा नै आंनाव मैयानिफ्राय मेसेज हरगासिनो दं वाट्सएपआव हरगासिनो दं आंनो 1 केजि आंनो 2 केजि बेबायदि दा दिनै आं बेखौ खानो नागिरदों दा बे लांग्राया अनेक दङ आरो माखासे जोंनिफ्राय लांनानै फानहैग्रा बिसोरबो बिगासिनो दङ बिसोरबो फानगोन दा मार्केटआवनो उदालगुरियावनो थोलायलायथ'आ आरो दायो दा बिनि बारा जुदि अभार जायोबा देनांफोर अब्ला अफिसा जोंखौ हेल्प खालायगोन होननानै जोंखौ खोथा होदों माबाया जिल्ला आबाद एग्रिकालसार अफिसनिफ्राय आरोना नैबे बिबारफ्रा नायनि गोबां मोजां रोखोमनि बारदों समायना बिबार बेयो मोनायावनो बारबाय एक्चुअलि 5 बाजिसिम मोजां गिदिर जानानै थायो आरो बेफोरबो दं नैबे मैया बारनाय बे सानसेयावहाय माने खेबसेल' नुगोन आरो मोनायावहाय खेबसेल' बारो बे दिनै बारजोबनाय आरोना बेबायदि आरो दा नोंथाङा बे फुलिखौ बबेनिफ्राय कालेक्ट खालामनाय बे फुलिखौ आं फार्स्टआवहाय अफिसनिफ्रायबो एसे मोनदों फ्रिहै बेनिफ्राय आंनो माखासे बेखौ काटिं खालायनानै नार्सारि बानायनानै फुलि बानायनाय आरो माखासे बिफांनिफ्रायनो फुलि बानायनाय হয় बिनिफ्रायनो हास' जोङो फुलि बानायनानै बेखौनो माने बारायनानै गायदों आरो आच्छा आरो माखासे बायबावदों सि ग्रेड होननाय ए बि सि थायो बे सि ग्रेडआ थारमाने गिदिर जायो मोनसे फिथाइया आधा केजिसिम थायो आरो बेमारा खम जायो फिथाइयाबो एसे जानो मोजांसिन आच्छा नोंथाङा बेयाव मा जातनि बिफां लगायदों आङो दायो बेवहाय बि जातनि दं बेयो सिनिबो दङ हावनि सिनि दङ आरो दा बे सिया गोदान दायो बे गोदानसो गायदों देग्लायसो गायदों आच्छा नोंथाङा बेबायदि
फिथाइ बा आबाद मावनायजों लोगोसे फुलिबो जगायो नामा? औ फुलि जगायगासिनो दङ फुलिखौ बहुत मानसिफ्रानो लांबाय एसे गायहैदों आरो बिसिनाबो फ्राय जौबायानो थांनाय फैगोन बोसोराव थायगोन बेबायदि आरो आदसा माबायदि रेटआव नोंथाङा फुलिफोरखौ जों बारा लाया जों बायजेननायावथ' जोङो C ग्रेडखौ जोङो 100नि बारा गोग्लैदों जोंनिया आं दाख्लै लाबोदों 120 थाखायानो गोग्लैदों फांसे बिफाङावहाय हायद्राबादनिफ्राय फ्लाइटजों हरो फ्लाइटनिफ्राय जों आरो गुवाहाटीनिफ्राय लायनांगौ जायो बेयाव फांसे दंबाय 125 112 बेबायदि गोग्लैयो खायफा खायफा लाबोनाया खाथिबा बेबायदि केरिं चार्ज गोग्लैयो नालाय दा जों फानदों 70 थाखा 60 थाखा मेक्सिमाम जोङो बे 70 थाखानि बेबायदि रोखोम फानदों लकेलावहाय आरो बिफां फांसेयावहाय बे आबाद मावनायनि जिथु थुलुंगा ड्रागननि बे आबादखौथ' जों गोदान होननानै मिथियो जोंनि बे जायगायाव दा सोरनि थुलुंगाजों नोंथाङा बबेनिफ्राय मिथिनानै बे ड्रागन आबादखौ मावजेननो लादों? बे मोजां सोंलु जादों बेखौ आं इउटुबावहाय नायनायावहाय माने मोजां नुनानै इउटुबनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों आं बेखौ नायनायावहाय आं नुनो मोन्दोंमोन नुनो मोननायावहाय आं नायबाय मा बे बुस्थुआ मा जेला बिनि गुनफोरखौ नायो बेनिफिटफोरखौ नायो अब्लाथ' बहुद मोजां बिनिफ्राय आंबो गोसो जाबाय अफिसावबो सोंबाय मानसिफोरनाव सोंबाय आरो आं खोनाबाय मा गेरुवा रौता गेरुवा फार्स्ट बेबायदिनो इउटुबावहाय नुबाय जोंनि बर'आनो आबाद खालायगासिनो दं जों आं बागानखौबो नायबाय जोंनि सपनगाव बेयावबो गायदों माखासे मानसिफ्रा बेखौबो आं नायबाय नायनायनि गेजेरजों गमामायैनो जे इउटुबाव नुनाय ससियेल मिडियायाव नुनायजों आरो बेयावहाय प्रेक्टिकेलि नुनायजों गोसो गुदुं जानानै दिनै आंबो बेखौ आबादारिखौ आं खालायनाय जादों दा गोदान बुस्थु हिसाबै मानसिफोरनि गोसोआव मोनसे गनायनो गोब्राब मोनसे थासारि गोदान समाव बयबो बे जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो बे फिथाइखौ जानायाव बा बायनायाव मानसिफ्रा माने फोथायनो गोब्राब मोनो माने एसेबां दाम होनानै बे फिथाइखौ बोरै जागोन आरो बिनि गुनागुन बेफोरखौ मिथिनायाव गोबां मानसिफ्रा माने मिन्थियैयाव माने मार्केटाव गोबां जेंना गोग्लैयो आरो दा नोंथांमोननि बेलायाव बे माबायदि जादों? जोंनि बेलायावथ' आं नुनायावथ' बे फिथाइफोरखौ फाननो थाखाय बा उननियावहाय गोब्राब जागोन बेखौथ' जों नुनो मोनाखै प्रथम अबस्थायाव दा मा बुस्थु बेलाय होननानै दायो जों जिथु गायदों जायफोर गायदों जों रायलायो जे जों बेखौ उनावहाय माब्रै फानगोन बे फाननाय बेलायावहाय जों माने दिगदार जागोन होननानै जों सानाखै मानो होनबा आसामावहाय दायो नर्थ इस्टआवहाय बे फिथाइ गायनाय आबादारि गायनाया खुब खम मेक्सिमाम दा हायद्राबाद गुजरातनिफ्राय फैयो हायद्राबादनिफ्राय फैयो आरो बांलादेशनिफ्रायबो बारबावोसो दा थोलायलायासो मोनलायलायासो गतिके जों बे आबादारिखौ जों प्रथमाव सिन्था खालायो बहा फानगोन बहा फाना जामारगोन ना जामारा लाब दंना गैया दा बेखौ जों सानोबा जानाय नङा जों प्रथम आगान सुरनांगोन बिनि उनावहाय लामाया फैयो लामाया अट'मेटिकलि फैयो मानो होनबा जों मोनसे बाजाराव थाङोब्ला मा फिथाइ दं बेखौ जों नुहुरा खिन्थु नों लानानै थाङोब्लासो माथो गुबुन गोदान फिथाइ बेलाय मा फिथाइ बेलाय मानसिफ्रा सोंलु फैयो अब्ला जोंबो बुंनो खिन्थानो मोजां जायो आरोना दा बिनिफ्राय बेलायावहाय आरो बेनिफिटनि खोथा बुंदों बियो फ्रुट्सनि बिथोरावहाय बियो फ्रुट्सनि राजा होनबाबो माने बारा बुंनाय जाया आरोना माने बेयावहाय ओरैबायदि भिटामिन माल्टि भिटामिन मोननो हायो जेरावनोखि बियो एन्टि अक्सिडेन्ट खामानि होयो एन्टि केन्सारनि खामानि होयो सुगारफोरखौ रिडिउस खालायो जायफ्रा ब्लाड सुगार दङ बाराद्राय बेखौ सुगारखौ रिडिउस खालायगोन बियो इ भिटामिन दङ सि भिटामिन दङ आयरन मोनगोन प्लेटलेट्स बेयावहाय मोनगोन आयरन बारायनाय माने मा प्लेटलेट्स बारायनाय माने मा जोंनि इमिउन सिस्टेमखौ थिग खालामनो हायो आं बुंनाय नङा बे साइन्टिस्टफोरनि बुंनाय गुगोलाव सार्च खालाय बिनि बेनिफिटआ मा गासिबो रोखा नुजोबगोन 10टा बेयावहाय भिटामिन मोननो हायो मोजां रोखोमनि जेरावनोखि आयरन बेसेबां थायो सि भिटामिन बेसेबां थायो इ भिटामिन बेसेबां थायो गासिबो दंजोबो बेयावहाय
ओरैबायदि आरो हार्टनि पेसेन्ट जायफोर हार्टनि प्रब्लेम दङ बिसोरो बे फिथाइखौ दैलि जुदि थाइसे करि जायोब्लाबो हार्टनि पेसेन्टफ्रा बहुद रिजाल्ट मोन्दों बेजों बहुद मोजां मोन्दों आरोना हामबायदोंबो दा जोङो बेखौ गोदान रोखोम हिसाबै जों बुजिया दाम गोसा होनानै जाया खिन्थु बेवहाय मा गुन दङ बेसो जाय जाग्रा बेखौ मिथिगोन आरो जोङो बहुद मोजां जोङो गुबुन बुस्थु बायनानै जानांगौ सब फिथाइखौनो जानांगौ खिन्थु बे फिथाइयावहाय बांसिन भिटामिन दं होननानै जों मिथिनो हादों आरोना दायो जोंबो गावनो प्रेक्टिकेलि जादों ओंखायनो मोजां मोनदों आरो नुदोंबो जोङो इउटुबफ्रावबो नुयो सासे हिन्जाव आं फार्स्ट नुजेनदों माने बे फिथाइखौ जायै जायै गावनि हार्टनि प्रब्लेमा माने बोसोरसेनि भितरावनो क्लियार जादों बेफोरबायदि आरो जेरावनोखि मुलिजोंबो हामाखैमोन डक्टर ट्रिटमेन्ट लानानैबो हामाखैमोन बेफोरबायदि आरो आदसा नोंथांनिफ्राय बे समाव जोङो गोबां खोथा मिथिनो मोनबाय दा मा बेवहाय हासार बा मुलिफोर माबाफोर बाहायनो गोनां जायो नामा आं बेयावहाय जेबो नाङा बे दंफाङा माने केक्टास टाइपनिसो नालाय माने गारनानै दोनबाबो बियो रज'यो हास'नानै गारनानै दोनबाबो बे हप्तासे भितर रोदा सुयो बिनिखायनो बेयाव जेबो होनाङा खिन्थु बिफांखौ एसे ग्रथ खालायनो थाखाय बे फिथाइ थाइबा एसे दुरबल जायो हिसाबै जोङो गोबोरखि हासारल' होयो गुबुना अनेक होयो पटास होयो माबा होयो खिन्थु आं दिनैसिम होफेराखै खारन आं अर्गेनिक खालायनो नागिरदों गोबोरखि हासारल' आं बेवहाय होयो गोबोरखि होनानै आनिफ्राय बे ब्लाइट जायो ब्लाइटनि थाखाय जोङो अर्गेनिक माने मुलि सारो ब्लाइटआ जाहाथे जाया बा एम्फौफोर जायोब्लाबो गोरलैयावसो जायो एम्फौआ गोरायाव जाया जेला गोरलै रज' जेनेबा गोरलै बेवहाय बे गोरलै समावहाय एसे जोङो अर्गेनिक एम्फौनि सारो आरो बेबायदि आरो केमिकेल होआ माने आंनो जायो जिहेतु माने जों केमिकेल सारनो बेबायदि आरो अर्गेनिक हिसाबै जों बाहायगासिनो दं दा नोंथांनि बे फार्माव नुनो मोनदों माखासे लाइन खालामनानै गायनाय आरो बे लाइनखौ नोंथाङा बे आलि खोनानै बेखौ गायनाय जादों दा मानि थाखाय बानायनो गोनां जादों मोजां कुइसन बियो बे दुब्लि हायावबोथ' जायो बे आलि बानायनानै दै जाहाथे थानाङा एक्सुवेलि बे बुस्थुखौ हिल्स एरियायावसो बांसिन गायो हाजो बोरि जायगा बाला बारि बेफोरबायदि जायो खारन बे केक्टास जायगा ना बालाबारिबाबो बे थांनानै थानो हायो बेहा थ' आंना बे दुब्लि जायगा जिहेतु ओंखायनो आं बेखौ एसे बेड बानायनानै आलि बानायनानै बेखौ गायनाय जादों दा ओंखायनो दैया थानो मोना थारमाने अखाया हाबाबो दै होबाबो जाहाथे दैया स्रट थाङो बेनो दै थाबाय थानो नाङा आरो बेनिखायनो बे आरो डिसटेन्सखौ 12 गुवारा 12 बाय 12 आरो फुलि टु फुलि माने 8 बो होनो हायो 10 बो होनो हायो गुवारखौ 12 खायफाया 10 ल' होयो आंनिया 10 10 थारमाने स्कुवेरावहाय गायदों दा गोदान हिसाबै फार्स्ट टाइम हिसाबै नोंथाङा बे बोसोराव बेसेबांसो मुलाम्फा बा बेसेबां थाखा नोंथाङा आर्न खालामनो हागोन बायदि सानदों आं सानदों बे बोसोरहालागै फार्स्ट टाइम अक्ट'बर नभेम्बरहालागै फार्स्ट थाइजेननाय हिसाबै बे बिगासेया फुरा आंना थायनानै दङ दायो बे बिगासेयाव 60-70 हाजारा आंनि हिसाबावथ' 1 लाख खिन्थु आं मिनिमामखौ लादों आरो ना 70-80 हाजार मोननांगौ आरो बे समाव जोङो बिथां सतेन्द्र बसुमतारिनिफ्राय जोङो गोबां खोथा मिथिनो मोनबाय ड्रागन आबादखौ माबोरै मावनाय जायो आरो बिनि मार्केटआ माबायदि बेसेबां खरस जायो आरो मा हासार होनानै मावनाय जायो दा बेफोर गासै खोथाफोरखौ जोङो बिथां सतेन्द्र बसुमतारि बिथांनिफ्राय जोङो मिथिनो मोनबाय जायफोर गोसो गुदुं लाइमोनफोर बिथांमोना माबोरै ड्रागन आबादनि गेजेरजों गावनि जिउखौ दानो हायो बा आबादनि गेजेरजों माबोरै गावनि जिउखौ सुंथानो हायो जिउ खुंनायनि राहा खालामनानै लानो हायो बेफोर गासै खोथाफोरखौ जोङो बे समाव बिथांनिफ्राय जोङो मिथिनो हाबाय दा बे समाव जोङो साफ्रोमबो नायगिरिफोरनिसिम बे समाव जोङो बिदाय लानो सानबाय जोबथारनायाव आङो पाब्लिक ट्रास्टनि साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायबाय लोगोसे नोंथांमोना वेबसाइटआव थांनानै www.publictrust.in आव सार्च खालामनो हागोन लोगोसे इउटिउबनि गेजेरजों फेसबुकनि गेजेरजों नोंथांमोना पाब्लिक ट्रास्टनि मोनफ्रोमबो भिडिअफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन
बे समाव आङो साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो सानदों गोनां जायोब्ला बिथां सतेन्द्र बसुमतारीजों नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै फिथाइ फुलि आरो आबाद थिलिखौ नायगिदिंनोब्ला नोंथांमोना बिथांजों कन्टेक्ट खालामनो थाखाय आङो खावलायबाय नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ एसे फोरमायगोन नामा आंनि कन्टेक्ट नाम्बारा कल नाम्बार 7636903999 वाट्सएप नाम्बारा जाहैबाय 9854406815 दा बे नाम्बाराव कल खालामब्लानो नोंथांमोना ड्रागन फिथाइनि सोमोन्दै ड्रागन आबादनि सोमोन्दै बिथां सतेन्द्र बसुमतारीजों कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना ड्रागन आबादखौ मावनो हागोन एसेनोसै गोजोन्थों